बेयाव भट होग्रा मानसि नङाबा हाबनो मोना होननानै बे पुलिसफोरनो एरनानै होबाय थादोंमोन आरो। खुलुमबाय, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। आङो दायो थुक्राझाराव दङ। आं बेयाव हस्टेलावसो थाफैदोंमोन, थेवबो आङो एसे केन्द्र बेरायनानै नोंथांमोननो ब्लग देखायनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। दिनैहाय भट आरो बेयावबो भट होखांबाय दायो। बेमारिखौबो लाबोखादों भट होनो, 7थामबो भटआ जाखांबाय। थुक्राझार मिसननि बेप्टिस्ट गिर्जा बियो। मिसननि सभा बायदिसिना जाला बेयावनो जायो। आरो आं गेटखौ देखायनि। बेनो जाबाय गेट। आरो फरायदो नोंथांमोना। बर' बेप्टिस्ट क्रुज एस'सिएशन नोंथांमोना नायनो हागोन। बेमारिखौ लांनानै गामियाव भट होनानै फैफिनबाय। आरो आं दा बेयाव दसे सम जिरायदों, रेस्ट लादों एसे। बेमारिखौबो लांनाय जादोंमोन भट होनो, ओमफ्राय भटआथ' थुखांबाय जोङो। थुनानैहाय दसे रेस्ट लानानै फैबाय, दायो सौफैबाय। हस्पिटालाव दोनफैफिनबाय बेमारिखौ। भटआथ' होखांबाय, नायनोसै रिजाल्टआव मा ओंखारो ना। आङो दहाय एसे समावहाय ब्लग बानायबोनाय समावहाय केन्द्रआवहाय बे थुक्राझार एरियानि केन्द्रआव बैयाव बालाझार सालबारि होननाय केन्द्रआव सासे मानसिया राजु नार्जारिनो बिनि नामा, माने गावनि एंगार सालायो जाहैदों।